दिनै आंनि लोगोरिखौ एसे साफ साफाय खालामनो जि गोबाव जाबाय बुस्रि जायैया सलायो आरो ओरैनो दोनो सुबाबो मायाबो बिदियावनो एखमबा रागा जोंजालायलाङो खोमा आङो सिथा जाजालायलाङा एसे फुगारनो बाबायासो फुगारबाय थायो नामा दासो सिखारदों उथिग्रा दाना बिला बिमानि आदारखौ हरावल' एसे खननैसो हारसिंनो एसे उन्दुलांग्रा जाबाय आं फिसाया दासो सिखारनानै बेङाखैनो सिदा सिदि स्कुटियावसो फज'फैनाय जादों एसे फुगारनो नों फुगारनो सना फुगारथ'वा एसेबो बेङाखै अनाखाना दे थाथ'सना दे बिमायाबो टाइम गैया फुङाव बेबायदि बेङाबाबो बेंहोबाय थानो हारसिं बेंलाबाय था एसे बाबाया आंखौ रायगोन ना नानि स्कुटिखौ मानो फुगाराखै होनगोन ना बाबायासो सुबाय थायो फैबाथाय मालाय फुगारनाङा बाबासो फुगारगोन होनदोंमोन बेबायदि फुगारनायल' दं बहा जानो सिङाव बिराद बाला बुला हाबनानै दंजोबथारो खुलुमबाय सोनाबफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बावबाय सयमा जिउ बानायनाय महर लानो सोनाबफोर दामगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबो सायलांमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो ना मोखांबो सुदों जेरै दं एरै दं स्कुटि फुगारखांनानै नोंथांमोनखौ आङो एसे इन्ट्र' मारनानै होबाय आरो ना ओमफ्राय ओरैबादि खानाय जानानै दङ माने दा बुंसै जेनसो बिराद सान्दुङाव माइ गायदों आरो ना जाथि बेलेलि बोरैबा जेंगावगौ जानानै दङ थ' फोसाब्रि गैया बिदिनो नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो फैदो सना थांसै ना फुगारखांबाय ना बिमाया मोजां नुवाखै आवाजानो गैथ'वा दायोबा आरो आनलिमिटेड फेथेर जागोन दे सानसे मानो रायलायनांगौथ' दा फुङाव एसे सान्थि दंथ'यो आरो आं फिसाया बामसिया आयै दिनै आंनि फिसानि खर' माथाया जोंख्लाबनो हागौ मानो होनबा सान्दुङा बिराद हेभि मा नोंनो हायंआ साहा लाबाखै सना साहा होआखै हायंआ बिलाइ होबाय लोङा बिसिनि नामानो माबे नोंनिखौ लानाङा एसे लागोन आं लाया दे लाया बिदाखौ दोननानै जेबो आदार जायाखै गाइखेरबो गैला बिदानो होजोब्बाय बिमा फिथा दखानाव एसे फिथा आरो ना सफैबाय जों आयौ जिखावलायनाय फिसाजोनि खर'आ दुंखावबोजोब्बाय नै अनाखाना एकदम सिला मोननाय लोगो खामसालियाव फिउ आरो ना दा गाबखादोंमोन आंनि खर'आ मानबालाय होननानै आरो ना बिदाखौ दोनहैनायावहाय थफि गाननोसो बिला बायदोंमोन बेस्रा आरो ओंखारफिननांगौआ खम जालायसैहाय फटाफट खामानि मावनोसै आङो ओंखामखौनो बहायग्रोनोसै फटाफटनो बेफोरखौनो लाब्रा खनसेनो जि एरो बिनबा हा आबो थांनो दिदार खालामनो आरो आबोखौ दे दलद थायो दे खुगा सुलां ओमफ्राय मा होनो फिथा जानाय सेराव अमा देसि फानदोंना खुगा गोलाव हे भगबान ओरैबादि लानो ना मानो अमा एसे लांनानै माबाजों फान्थावजों एग्लिहैनोसै नामा आङो होननानै एकदम दिमागा खावरि जाबाय थादों आंना लानो लाया उनावहाय एकदम मोनसे फेजेननानै आङो लायासै सनाफोर आरो अमाखौ नायबाय आं खाथियाव एसे बिराद मेजेम नुबाय ओमफ्राय इजोंनो गोसोखौ बुरखायनानै है बे मेजेमसो बेखौ दाजासै होननानै बुरखायनानै लायालासिनो फैनो हाबाय आरो ना आङो लानो होननायखौ फेजेननानै फैनो हाबाय खुनुरुखुम थ' नर्माल सा लाब्रा जानोसै दा इसिबां मोनफैबाय आं सनाफोर खुनुरुखुम मावला आरो ना बिबो गांनैसो मोनफुबाय लाब्रानो आंना बेनो साननै मोननानै जागोन आसा गैया बेखौ फिसालायाबो जानायनि ओंखायनो नै ओरैहाय दालि एसे गोदौ होखाबाय आङो बेनो ओमफ्राय दावदै एवजानोसै बास ओमफ्राय बिदि महर नुनानै आङो दासो जा रागा जोंफ्लांबावबाय आरो ना गावखौनो गाव 100 थाखानि लाबोनानै जाहोबा मा लस दंमोन नङा होननानैहाय नायबाय बेयाव 100 थाखानि अमा बेदर होबा जा खमायबायमोनहाय फान्थावजों अमा होलानाय हे भगबान मालाबा जानांसिगोन होननानै थालायबाय आरो ना
गोदौबाय थाथोंसै आंनि ओंख्रिया दै होनानै फैबाय आङो ओमफ्राय आङो मोनसे ओरैबायदि कनफिउजनाव दङ आरोना जोंहा बे रसना ब्रह्म सिस्टारा बिनि चेनेला मा जाखोथाय सोरबा हेक खालामखो ना अबेबा फाननायसो जाखो सोरबा बिनि आपडेट होनायखौ मोनो ना मादों खिन्थु आं मोनाखै आरोना गैला नुला बेस्रा 2 मास ना मास सिगाङाव मोनसे मा होनो बेखौ गान मोसानाय होदोंमोन बियो कमेडि टाइपनि गथ'फोरजोंहाय ओमफ्राय बिनिफ्राय गैलाब्रा सोरबासो माने मा होनो लाइभ होबाय थायो आंनाव माने नटिफिकेसन फैयो आंना बेखौ साबसक्राइब खालामनायमोन नालाय ओमफ्राय नटिफिकेसन बेल आइकनखौबो दाबायखानायमोन नालाय ओमफ्राय दाना नटिफिकेसन फैबाय थायो आरोना लाइभ होबाय होननानैहाय ओमफ्राय हाबनानै नायबा सोरबासो आरोना हेक जाबाय बायदि मोन्दों आङो जारलाहाय एथ' दावखोखानाय चेनेला बेसेबां जाखोमोन 68,000नि बारा जाखाबायमोन आरोना उना खानानो आरो मोजाङानो भिउस फैयोमोन ना बेना जोंना जेला चेनेल गैयामोन अब्ला जोङो रसना ब्रह्म बिनानावमोननि भिडिअफोरखौ नायनानै खथ' मिनियोमोन आरियोमोन कमेडि भिडिअ बानायोना बियो बिसोरनि भिडिअफोरखौ नायनानैसो जोंफ्राबो गोसो गुदुं जानानै चेनेलफोरखौ खुलिलाबायनाय जादों दा आरो बिदि जोंनि नोजोराव बिदि हेक जानाय नुबाथाय आं जि बोरैबा मोनफायो आरोना गिनायबो फैयो आंनाथ' चेनेला फिसासो थेवब्लाबो गिनाय फैयो आरोना मा मिन्थिनो ना मा समाव मा हेक खालामो मानसिफ्रा कत' हेकार दङ गिदिरनो थ' गाज्रि मोन्दों आङो मोनथिनानैहाय एथ' बुरजा चेनेल नोङो दावखोनानै 1 लाखफ्रावनो थांखासिगौमोन बियो अनसायजाखायोमोन मालाय मोजां भिडिअ लाबोनो रोंखायोमोन जारलाहाय दा आरो नामखौबो माबा रसमा ब्रह्मसो होननानै होबाय आरोना ओमफ्राय आं सानबाय ना आंसो भुल जादोंमोन नामा आगोलावना रसमायानो खामोन आंथ' रसनासो मोनथारदोंमोन बेनो सोलायनानै लाबाय खोमा जायनाव दा बे चेनेला दङ आरोना खम जारला आरो सोरनाफोर बेजोंनो लोगोसे जोंहा एन्टनि ब्रादार जाय भाइराल भिडिअफोरनि सोमोन्दै लाबोयो भाइराल जाग्रा मानसिफोरखौ एसे सोंखारियो थ' बिथाङा दानि चेनेलाबो माने सासपेन्ड जाबायनो आरोना बेना माने इउटुबनिफ्रायनो सासपेन्ड खालामजादोंनो दाखालि बे जुरि बर' आरो मा होनो सन्जिब बसुमतारिनि भिडिअ होनायावहाय थामनेलखौबो एसे मारैबा लुक्सआव होदोंमोन ना बे आदायाहाय बेनिफ्राय आरो भाइराल भिडिअफ्राथ' बिदिखौनो होखायो नालाय बे बिदिखौ होदोंमोन आरोखि बेनिफ्राय आरो भिडिअआवबो सिङावबो एसे माने बेबायदि भिडिअ क्लिपखौ होदोंमोन बिसोर सानैजों ओरै बिखायाव गोबानानै उन्दुलायनाया बिदिखौ होदोंमोन आदाया ओमफ्राय गावथ' होनदों आदाया गावनि मोनसे चेनेल एक्सट्रा दङ गावथ' होनदों बेहाय जे थामनेलनि थाखाय आंना बेबायदि माबा फैबाय होननानैहाय आरोना इउटुबनिफ्राय सासपेन्ड खालामजाबाय होननानैहाय ओमफ्राय आङो सिगाङावबो माखासे भिडिअफोरखौ सार्च खालामनानै नायदोंमोन सासपेन्ड जानाय मा जानाय मालाबा नुजाफैयोना योगी बे हिन्दी चेनेल बानायग्रा माबा बे खिथाग्राफोरा इउटुबनि सोमोन्दै योगी आरिफोरा थ' बेनाव नायनायाव आं नुदोंमोन आरोना माने माबा माबि दानलाय सुलायफोर होबाबो चेनेलफ्रा बिदि जायो होननानै आरो एसे गाज्रि जेनेबा हिन्जाव हौवानि बेबायदिखौ होबाबो माने सासपेन्ड खालामो होननानै आरोना आरो मालाबा इउटुबनि गोरोन्थियावबो सासपेन्ड खालामथ'यो ओमफ्राय बेखौ एपिल खालामफिनबा मोनफिनो चेनेलखौ होनना बुंदों आरोना दा ओमफ्राय बे आदानियाबा मा जादों गावथ' बुंदों थामनेलनि थाखाय खिन्थु सिङावबो भिडिअखौ एसे होदोंमोन ना बिनि थाखायबो जादों बायदि मोन्दों आरोना आङो दा आसा खालामो मोनफिनोबाथ' मोजां आदानि चेनेलाबो ग्र' जाखाबायमोन 38 ना 39,000 जाखाबायमोन आरो मालाय मान्थलि इनकामबो फैखाबायमोन जाहैदों थ' गाज्रि मोनो मिन्थिनानै आङो गावनि मोनसे बेलेग चेनेल एनिथिं एएन चेनेलाव खिथानो लादों आरोना आरो कमेन्टआवबो आंनो खिथादोंमोन आदाया आंबो बिसिनि सोमोन्दै भिडिअ लाबोदोंमोन ना बे जुरिमोननि सोमोन्दैहाय बेवहाय आरोना थ' जायफोर जोंबायदि भिडिअ फिसा बानायो भाइराल भिडिअ लाबोयोबाबो बैफोरबायदि भिडिअ भाइराल ओंखारथारनायखौ सोदेरलाबायनानै लानो नाङा गाव गावनि चेनेलावहाय आंबो सोदेरनानै लाया गिखाथारो आङो खुगाजोंनो बुंगोन आं साननायफोरखौ बेफोरबायदि आरोना आंना आं गिखाथारो आरोना मालायनिखौ बेबायदि भिडिअखौहाय बिसोर एडाल्ट कन्टेन्टआव थाङो दा बुंबाबो दायसो जागोन नामा इउटुबनि माबानिफ्राय गिलायलाङो आरोना माखासे गाइडलाइन्सफोर दङ ना रुल्स आरि दङ थ' मालाबा गोरोन्थियावनो बिदि होफ्राङोबा जोङो उरायगोन आरोना चेनेलाहाय जाखिनि लासै नोङो नाजानानै बेखिनिसिम सफैदों बेबो उरायगोन आरोना आरो खायफाया मा होनो आंनि चेनेला डिमनिटाइज जाफिनबाय होनना बुङो बेहाय माने ओरैबायदि आङो सिगाङावनो भिडिअफोर नायखादोंमोन जेला चेनेलखौ खुलिनो नागिरदोंमोन बा गोदान खुलिनाय समाव इउटुबनि सोमोन्दै गोबां भिडिअफोर नायदोंमोन नालाय बेहायबो आङो बे गिदिर इउटुबारफोरनिफ्राय मोनथिनो मोन्दों आरोना जे मालायनि चेनेलनि भिडिअखौ जेनेबा सोरनिबा भाइराल जानाय आरनाय भिडिअफोरखौ गावनि चेनेलाव होफैयोबाबो बेसेबांसो हिसाबनि होनांगौ दे आं बेखौ मोनथिया खिन्थु होफैयोबाबो
चेनेलखौ माने रिइउज कन्टेन्ट होननानैहाय इउटुबा डाइरेक्ट गावनो डिमनिटाइज खालामनानै होयो जाहैदों भिडिअ आपल'ड जाय चेनेलनिफ्राय लादों बे मानसिया नोंनाव जेबो कपिराइट स्ट्राइक हराबाबो नोंहा गिनांगौ आरोना मालाय इउटुबानो नोंखौ फाटास थामासा खालामनानै होयो जाहैदों डिमनिटाइज खालामनानै होयो जाहैदों थ' ओरैबायदि साबधान आरोना फिसा फिसा आंबायदि मा होनो भिडिअ क्रिएटारफ्रा एसे मोनथिनानै लानाया मोजां थ' बेनोसैमोन आरोना ओमफ्राय आंनि भिडिअआ बे नङामोन आं दहायनो बुंखादोंमोन आं ओंखारलांफिननांगौ दं होननानै खिन्थु ओरैबायदि सान्दुं गरमनि जुनैनो आङो फिसाजोखौ अननानै ओंखारलाङासै आंहा गोदान बुस्थु लायनोसो लागा दङमोन थ' प्रग्रामा पस्टपन जाबाय आरोना आंनाथ' गाबोन थांनाय जायो दा बेलासियाव सान्दुं दुंबा थांनाय जायो बे उननि खोथासै दा आङो ओमफ्राय बे भिडिअखौसो बानायनाय जाबाय आरोना थ' सोरबा सोरबा सानलांबो हासिगौ गावनो मालायनि सोमोन्दै लानानै मालायनि नाम लानानै भिडिअ बानायदों होननानैहाय थ' आं जाखिनि एसे मिन्थिदों नोंथांमोननो फोरमायदों होननानैसो आं फोरमायदों जाखिनि आंनि गोसोआव कुइसन फैदों बेखिनिखौ नोंथांमोनजों आं एसे भिडिअ बानायनोसै होननानै भिडिअआव सोदेरनाय जादों थ' गाज्रि मोननो लागा जेबो गैया थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनाय लांबाय गोसो गोरबोजों साबायखर होबावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच उदैयाबो जा अरबाय लुसुनानै ओंखाम जानोसै खानायाबो दा बुंसै आरोना